दिनै आफायाव गामि मोननै ना मोनथामनि ज' जादों गोबां रायजोफोर ओंखारजोबदों आरो बिपिएफआ दा गामि गामि हाबगासिनो दङ दैदेनगिरिफ्रा बिराद खस्थ' खालामनानै हाबदों रायलायदों रायजो राजाफोरजों आरो नुगासिनो दङ बर'फ्राथ' 80% एबार नांगोलावनो होगोन बिपिएफनोनो आरो गुबुन हारिफ्राबो मुस्लिमफ्राथ' 80%नि बारा जोंनोनो होगोन आदिबासिफ्राबो दा सिद्धान्त फैबाय 80%नि बारा आदिबासिफ्राबो होगोन आरो राजबंशिफ्राबो बिब्दिनो होगोन 80%। गतिके बिपिएफनि देरहानाया एकदम निश्चित नेपालि सूत्रधर नाथजोगि ओरैहाय सरनिया असमिया बर्मन जेसेबां जाथि गस्थि दङ हिन्दीबासि बङालि बयबो बिपिएफनोनो होगोन आरो देरहाथारनांगौ होननानै बयबो माबायानो रायजो राजानो बुंदों आरो बयबो बुंदों देरहाखागोन। रायजो राजाफ्रा जोगारदों रायजो राजाफ्रा बजबदों बेखौ नोंथांमोना मिथिं थांब्ला नुबाय धरिलक नैबेहाय नायहर बाहाय बेसेबां रायजो राजाफोर दं बे खाथियाव थानाय नैबे गामिफोरनि रायजोफ्रानो ओंखारबोजोबदों आरो बयबो बिपिएफनिनो मानसि अब्ला रायजो राजाफ्रा जोंखौ बजबना लादों ना जोगारदों नोंथांमोना बेखौ नायनानैनो प्रमान नुगोन जोंखौ बजबदों जोंखौ जोगाराखै इउपिपिएलआ गामियाव हाबनो साहसआनो गैया ओंखायनो नख्लि फर्म रानदों बिथांमोनहा अरुणोदय स्किम होनायनि लालसा देखायदों आरो लखपति बायदेव स्किमनि फर्म फिलआप खालामनांगौ होननानै बिथांमोनहा दासिमबो इलेक्शन कड अफ कन्डाक्ट जागासिनो थानाय समावबो गामि गामि हाबनानै हिनजावफोरखौ बे रोखोम लांनो थाखाय सेस्था खालामगासिनो दं थगायगासिनो दं दिनै बिथांमोना गावसोर जेनगोनखौ नुनानै थगायनायनि लामा लादों गाबोन समफोर पुलिस मिलिटारि बाहायनानै बोलो बाहायनोबो सेस्था खालामगोन बेनि उनाव मोना रायजो राजाफोरनो थाखा राननानै भट लानो थाखाय सेस्था खालामगोन बेनो बिथांमोननि केरेक्टारा।